जोबलांसार जों आं गार्डआवहाय दङमोन हा मिथिंगा सारमोनजोंहाय ओमफ्राय दा जोङोथ' गोबाव सम जाबाय सरकारा जोंखौ नायालासे सोरखौ नायनो सानदों। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायनानै लाबाय। गिबियावनो नैबे मोनसे दुखुनांथाव जाथायखौ नायनानै लानि दे। দেওবাৰে নিশা দুৰ্বৃত্তই হানিখুচিক হত্যা কৰিলে এজন গৃহৰক্ষী জোৱানক। নিহত লোকজন চিৰাং জিলাৰ গুৰুভাষা ৰাৱণঘাট গাঁৱৰ বাসুদেৱ কিস্কু। বাসুদেৱ কিস্কু চিৰাঙৰ বেংটল আৰক্ষী চকীত কৰ্মৰত আছিল। বাসুদেৱ কিস্কুক ফোন কৰি মাতি আনি হত্যা কৰাৰ অভিযোগ উঠিছে। কোকৰাঝাৰৰ আমগুৰিৰ দাৱে গাঁৱত হত্যা কৰাৰ অভিযোগ। এই ঘটনা সম্পৰ্কে আমি বিচাৰিছো যে তদন্ত হ'ব লাগে। गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो बारग' एनडिएफबिफोरनि दुखु दाहाया जोबनानै थाङाखै। दिनै बे दुखु दाहाखौनो जोङो नायनानै लागोन। जाय भिडिअ'नाखि सोनाब बंग'निफ्राय फैदों। सोनाब बंग'आव थानाय सासे बारग' एनडिएफबिया गावनि गोसोनि दुखुखौ माबायदि फोरमायहरदों आरो मा खावलायहरदों बर'नि गासैबो दैदेनगिरि आरो सरकारनिसिम नायनानै लानि भिडिअ'खौ। बेंगल स्टेटनि इउनिलिस मसारि एमजेडलि एक्स एनडिएफबि केडार आं 2009 आवहाय एनडिएफबिआव जयनिं जानानै आं 2014 आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव। वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों। आं 2015 आवहाय आं गदों। गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों। गायै गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबायावहाय माबे संबिधान इन्डियान संबिधानावथ' नोङो बेबायदि माबा गैयाना बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो दिनैहाय। दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों। बेखौनो सरकारनाव खावलायहरो सरकारा जोंखौ नाय आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै। आरो दा एनडिएफबिआव दे जों इसेबां मोनसे बर'नि प्रटेक्शन आर्मि जानानै दे जों खामानि मावदों। बे खामानि मावनायावबो दा जोङो एनडिएफबिआवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा। आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे एनडिएफबि होननानैहाय। खिन्थु जों दिनैसिमाव इसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों। थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा। बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो खावलायो माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननाय बे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया। आरो आङो एक्स एनडिएफबि केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमानानै थानांगौ कर्ट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा। नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों जोङो बयबो ज' जाफिनदो ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि जों सरकारनावहाय गसंथानि मानि थाखाय जोंखौ बेबायदि खालामदों मानि थाखाय जोंखौ उपद्रब बानायदों। जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा गोबाङैनो पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन बिटिआर गोरोबथाजों लोगोसे एनडिएफबिनि केसाबो थांजोबगोन लोगोसे रिलेभेसन गासैखौबो मोनजोबगोन। नाथाय दिनैसिमाव नुबाय आंनानो केसा हाइनान्स नन हाइनान्स नंबावा हाइनान्सजों लोगोसे दिनैहाय बोरो आंनि केसाखौनो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरो माबा गोदान केससो फैबावगासिनो दङ। होमब्ला बेबादिब्ला बिसोरनि बुंनायनि गावनि खुगानि जे जबान बेफोरखौ दोननांगौ बिसोरखौ मानो दोननो रोङाखै दिनै सरकारा। बेखौनो खावलायहरो जोङो जेनोखि बेबादि दाखालामथों जेनोखि जोंखौबो नायथों जोंबो फेमिलि गोनां जोंनि फेमिलि फारसे जोंखौबो नायहर। दिनैहाय जोङो बेसे थाखा फैसा गारनानै जों कर्ट कासारि गाबाय थाफैनो हानांगौ। जोङो सोलिनाया बिदिनो दिनैहाय जों सरकारनिफ्रायथ' आं अनसुंथाइ थाइसेबो मोनाखै आरो सरकारा दा जोंखौहाय मा खालामदों बेखौ आं बुंनो रोङा। खिन्थु आङो न'आवहाय सोलियो गायनाय फुनाय हाजिरा दाउ अमा बोरमा लाहुंनानै आं बेफोरजोंनो फानै मायैहाय आङो कर्ट कासारिखौ गाफैनांगौ गोनांथि फैयो। खिन्थु बेसे बेबादि गाबाय थानो हानो दिनैहाय गोदान केस फैबाय मास मोनसे उनाव जुदिसा गोदान केस फैयोबा जों मा फाननानै होफैनो बेसेबां जों गभर्नमेन्टनो थाखा होबाय थाफैनो बेवहाय कर्ट कासारि गाफैबाय थानो बेबादिथ' सम्भब जाया। होमब्ला बेबादियावहाय जुदिसा जों बायसान्स वारेन्ट थांनानै जों गाफैनो रोङाब्ला थाखा फैसानि प्रब्लेमाव हमजायोबा होमबा बिनि दायथ'खौ सोर लानो आसाम सरकार लानो ना बिटिआर सरकार लानो ना जोंनि दैदेनगिरिफ्रा लानो बेखौनो आङो खावलायो। दिनैहाय आङो गोदान जामिन लाफैनांगौ गोनांथि फैदों। आंल' नङा आंजों लोगोसे सासे दंबावो बिबो गोदान जामिन लानांगौ होननानै जादों। माखासेयाथ' नोङो गुवाहाटियावहाय दंहैयो
दा जों सानैया गोदान बेल दिनैहाय लानांगौ गोनां फैदों जोबलां साराबो थैनानै थांबाय आरो जोंनि आन्दारावनो जों जेब्ला सेक्सनाव दङमोन बे समावनो जोंनि आन्दारावहाय गैयालाबो जोंनि लोगोफ्रा 15 থেকে 20 जन थैलांबाय दिनैसिम जों अनसुंथाइ मोनाखै होमब्ला आं बै समाव खोनादोंमोन गोबां मानसिफोरनोहाय थैनायफोरनो मुंख्लंफोरनो गोबांनि थाखा होगासिनो दङ अनसुंथाइ हरदों एक्स एनडिएफबि अनसुंथाइ हरदों बोरो खिन्थु जाय मानसिया अरिजिनाल केडारफोर जानानै दङ बेफोरो जुदि अनसुंथाइ मोनाबा सोरबादिया मोनो दिनै अनसुंथाइखौ आं जों लुबैया केसाथ' अन्तन्त पके जोङो जोबनायनि लामायाव थांनांगौसै बर'नि प्रटेक्शन आर्मि जानानै जे जों खामानि मावदों बे खामानि मावनायावबो दा जोङो एनडिएफबियावबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा खिन्थु जों दिनैसिमाव एसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा फेरेंगा सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि माबाया जाफुंहैयाखिसै रायलायनायाबो जों सेरखम हायजोबाखिसै बिसोरजोंहाय जोङो टाइम होनो हायाखिसै बिथांमोना दा जों खावलायहरो सारमोना जेनोखि जोंखौ नायहरो दुखु गोनां खोथाया बेनो दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै हमनो हाबाय गोजोननि मुङाव बिटिआर गोरोबथा जाबाय नाथाय जायफोरखौ लानानै जाय बिथांमोनखौ लानानै गोजोन गोरोबथा बिटिआरखौ खालामदोंमोन बै बिथांमोनहा दिनैसिम गोजोनाव मानो थानो मोनाखै दिनैसिमबो मानो पुलिसनि आन्दो थाखोमा मानो थानो गोनां जादों आरो माखासे बिथांमोनहा दासिमबो मानो जेलाव थानांबाय थाखो जायफोर बाहेरायाव दं बिथांमोननियाबो दिनैसिम बुंखानाय बायदि केसफोरा जोबाखै बिनि अनगायैबो गोदान केससो जाबसिनगासिनो दं नाथाय बे मानो जानो मोनखो जोंनि दैदेनगिरिफोरा थारैनो बे हाबाफारियाव जेबो आखाइ होमाराखै नामा जुदि बेबायदिनो जायोमोनब्ला बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनांगौनि गोनांथियानो गैयामोन होननानै आं सानो दिनै एनडिएफबिफोरनि दुखु दाहाखौ बारग' एनडिएफबिफोरनि दुखु दाहाखौ नोंथांमोनहा बिथां इउनिलिस मोसाहारिनि खुगानिफ्रायनो खोनानो मोनबाय आरो बेल' नङा जोंनि मेगनजोंबो नुगासिनो दं गोबाङानो दिनै दुखु खस्थ' हाजिरा मुजिरा मावनानै जानांदों मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ दाबो मोनाखै सोरबाया बेंगालराव थांनानै मावनानै जादों सोरबा सिक्किम गेंटकआव थांनानै मावनानै जादों सोरबा गुवाहाटि सोरबा बहाबा गोजान न'खर गारनानै दिनैसिमबो गावनि बिसि फिसाखौ फोथांनो गावनि न'खर संसारखौ सोलिनो थाखाय बिथांमोनहा जिउनि राहा नागिरनानै दिनैसिमबो गोजान थांनानै दंहैयो दा बेफोरखौ सरकारा मानो नायसनदिया आरो बिथांमोननि थाखाय मानो दासिमबो लामा दिहुनना होदिया बेसो साननो गोनां बाथ्रा जाबाय दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखै एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ जय बर' हारिनि